তিনি খনা হন্তে হন্তে জরালে লায় তঙ্গো जरा तंसानी सामुद्रायाके लांमाले खमर थांनायसे रांचा खाले मुक्तै गुपुलो हुसानाय केबो Bobo sapayo angse Bobo sapayo ang sefiona tansa sengaria tansa se englai lia Bising sisa bongkerei Dafa hamzak narengnya Tini kena henti Jorale layai tanggung पहिलानो बुबाग्रानो खुलुमो याफारो तेइसिनि मेडियानो हामबाय दिनै जों करजराम गामि पाहारपुर बिसियाव खबजाक आंनि 41 अम्पिनगर कन्स्टिटुएन्सि बाय खबजाक मा बुंनो साखामा थासु रुम जोंनि थावसाव रं बुखुबजोक प्राय 5 मास रमै बिसनाव खालायजाक केन्सार रगनि डक्टर रगनो तामिसानाय डिक्लेयार खायदोखा आगरला केन्सार हस्पिटाल जीबी हस्पिटाल ट्रिटमेंट खायरलायखबर जे मासा जरातै ओ गामिनि लोकरक तेसिनि लिडार्स रक जे मानसा जरातै बरनो सुबाखा सुबा मान बिसिंतै रां फैसा तो गरैनो रक नुगै माखाना मांफिलि रक नग्रन अवस्था रक चिन्ति प्रासा गामिखौ हायनो चिन्ति प्रासा रक बेलायखनो गरैनि बिसिंतै फानो हम हाय रोगि सुगि हामिया रक माजाक लायखांखे निरक बरक जों किसा मिसा जत सुबा लायखे कायसासि चिनि sak hamya kami go tongnai rong जों सुबा थांनि मानसिनाय फियाबा साइजों ले याफिरि बासा गै हिमनानि बरन थानि क्षमता करै जे मानसा ब्रक चेष्टा खालायलाय जाक ता बिसनाव खालायजाक आं ताबो नायगै हादार कफ्रै फैखे बेलायखनो पेथेटिक ककक साइमिया बेलाय सिरियास हायनि बागै जारा नक तंनाय ताखौते बुखुकसं आं निरनो कइजा जे मानसा फायदि हम हायखनो सिनि दफा जातिनो तिसागा निंखे जों किसा मिसा जे मासा जरातै जन खक्सा मासाखौ सुबा गै दे जों कुसुगत लां थांगै मनो ट्रिटमेन्ट खालायरि मानो हाबनि बागैनो आं तिनि सिनि चेयारमेन तंगर जागा ते यांनि चिन्ता सन्जित दङ अ गामिनि लिडार ब्रं नाय दङ ब्रक आंमाय कगलाम ग्रोंमानि बिसिंतै आं फायनै फैगा तिनि सानदे फानो आं फायगै हामियानो नायनि हिनिबो खातं थया किसा मिसा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जे मासा जरातै सुबागै गलां थांखा ताबक जों बिनि नुखुंनि बरक बाय मालाय लैफिनि हायनो हाय कक सालायमानि बिसिंति फानो ओंखे चिनियर दङ यां यर्टनि भाइस प्रेसिडेन्ट दङ रिनजय जमातियाबो दङ सिन्दा सन्जित चिनि यां चिनि दा निबांजय रियां अरनो चिनि चेयारमेन बखे ओंखे बननो ते कक सानि तमा सासिनाय बेलायके चिन्ति प्रासारा दुखु बिमाना दङ हायनि बागै जत्त लुकुरक हागनां माया गोनां लुकुरकबो किसा फाय सुबाखाके बेलायकेना हामनाय आबनि बागै जत्तनो हामबाय